नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड आयना दा आं बे समाव नोंथांमोनखौ आं गासैखौबो आंनि चेनेलाव आं बरायहरनाय जाबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि मोनसे भिडिअ बानायदों ओरैबायदि मोनसे आयदा बा मोनसे जाथायनि सायाव भिडिअ बानायदों जाय जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि जागासिनो दङ आथिखाल थासारियाव माने जाय जाथाया बारानिफ्राय बारा माने बांबोगासिनो दङ आरो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बे मा जाथाया जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव सानफा एफा बांबोगासिनो दङ आरो आं सानदों जाय जाथाया जागासिनो दङ माने जोंनि बर' हारिनि गेजेराव बांगासिनो दङ बिनि गेजेराव माने नैबे मोनसे जाहोननि थाखायबो जोंनि हारिनि गेजेराव बे जाथाया जागासिनो दङ नामा आं बेखौ सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन माने जेराव जोंनि गोजोन न'खर संसारा बिसि फिसायनि गोजोन न'खर संसार गथ' गथायखौ लानानै गोजोन संसार जानाया माने जोंनि गेजेराव अबथिरा माने थेर बेथेर जागासिनो दङ सासेया सासेखौ नायनो हायै सासेया सासेखौ गारनानै खारनाय बा गथ' गथाय खुदियाखौ गारनानै खारनाय बे जाथाया दिनै जोंनि गेजेराव बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ आरो माखासे जाहोन थानो हागौ बेनि गेजेराव आरो बे जाहोननि गेजेरावनो नैबेबो मोनसे नामा आं बेखौ सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो अननानै जोबजासिम आं मा बुंबावगोन उपाय गैया जार्मान बर' मा गामि होनदोंमोन हरुमानिकपुर उत्तर सुपा ना आंथ' आइथाबारि स्कुलाव फरायनाय क्लास 10 आव दा नोंथांनि बैसोआ बेसेबां जाखो ओरैनो 45 ना नोंथांनि परिबारनि बैसोआ बेसेबां जागौमोन 35-40 जागौमोन ना दा मोनाखै पेन्सन मोनना मोना ना 45 न' पेन्सन मोनला 60आवसो मोनो पेन्सन दा नोंथांनि परिबार गारना थांबाय नोंथांखौ थांदों मानि थाखाय गारना थांदों होनदो बन्धननि कारणे माने लाखसे थाखाव बन्धनाव फैसा लादोंमोन मारिनो हायाखिसै आरो ना हायाखिसै हायिनि कारनाव खारबाय न'आव फैयोना फैयो फैनाया बेसेबांसो गोबाव जाखो ओरैनो खारनाया बोसोरनै जाबाय नोङो खामानिखौ मोजां मावनानै लन सनखौ मारिना होफिनजोबदो फैफिननो हागोन न'आव थाफैफिननो हागोन मानिया आं थारमाने बाथ्राखौ बुंबाय दे आरो आंथ' आरो रिक्सा सालायनाय मानसि ना गुवाहाटियाव 15 बोसोर 20 बोसोर जाबायानो गुवाहाटियाव रिक्सा सालायनाया आधा हंगारखायसै गुवाहाटित थारमाने तिथाइफोर बायसा पिडब्लिउ गैयामोन एखे कासा रास्ता आरो 2 टाका 3 टाका आं तिथा गुवाहाटियाव सलिदोंमोन दा नोङो हिनजावखौ फैफिनजानो लुगैना लुगैया लुगैयो खिन्थु बासो आरो बन्धना जे जाहोबाय थादोंना फैसाखौ लाखसे थाखा धेमालि बासो फिसाजो सानै फैबाय थायो बहा थायो होनदो बहा थायो होनदो फिसाजोफोरा बर्तमान सिरियाखाना ना कृष्णनगर फिसाजोफोराबो गयावबो खासे थायोबा बम्बेआव थायो खासे गेदेर थारा फिसाजोआ ना फिसाला फिसालायासो ना जायाखै बेबो हाबा खालामनो जादोंआनो बयहा बेसेबांसो जाखो फिसालानिया 18सो जाबाय बाय बांला खहाय हरो ना फिसालाया बापरे 10,000 टाका हरदो 2 बोसोर 10,000 टाका दिसि बाप 2 बोसोर थिगैनो दे होमबा बापरे 10,000 टाका दिसि 10,000 नोङो मोजाङै मावनानै फिसालाफोरखौ माबा खहाय खालामनोबानो जाबाय आरो नों माबा मोनसे मावनानै फिसालाफोरखौ हाबा हरनानै नङा होमबा दा बर्तमान आं न'आवनो सोलिगासिनो आरो बम्बाइआव दङ खासे आरो दा फिसाजो उन्दैथारा फैदो गुफुर आरो गोसोम खासे दङ गोसोमा फैयाखै बिमासो थांदो कलि आरो बगि बगिया बगिया नामे